गिबियावनो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथां गासिबो रायजो राजा जोंनि बर' सुबुंफोरखौ आं बरायबाय। दिनै आं मोनसे आरो दुखुनांथाव खौरां लाना फैबावदों। जोबोद दुखु मोनदों। दा आङो गोदो रावजों बुंनो सानाखै, एसे जोंनायजों बुंनो सानदों। जों मानि थाखाय मदद खालामो होनब्ला जों गासिबो माखासे बर' इउटुबारानो जों गासिबो बर' समाजखौ मोजां जाजानो लुगैनानै गोबां सुबुंफ्रानो मोजां रावजों मटिभेसन होदों, मोजां रावजोंनो फोरमायदों, मोजां रावजोंनो बुजायदों। जाय मानसि सुबुङा बुजिनासो मावदों ना बुजियालाबानो मावदों, जाफ्लेबाय थायो मोनसे जाथायानो। मा मिजिंजों हाबा जायो, मा मिजिंजों नागारलायो आरो मा मिजिंजों मा थांखि लायो। दिनै जोंफोरनि बुंनाया ओरैनो थास' बिलाइनि दै एबा सिरिनाय दैसो। जोबोद दुखु मोनदों। रागा जोंनो ना दुखु मोननो ना गाबनो बेबादिबो जालायलाङो। दिनै माने बर' समाजखौ नायनो थाङोब्ला माने गुबुंले आरो गुबुंले। मानि थाखाय गुबुंले होनना बुङोब्ला आसलथे मा थांखि लादों, मा मिजिं लादों, संसार जानाया माबा ओरैनो जेनेखा गोरलै गथ'फ्रा ओंखाम ओंख्रि गेलेफ्लानाय बादिसो मोनबाय आं। दान्दिसे समावल' गोसो जाब्लाल' ओंखाम ओंख्रि गेलेनाय। नाथाय बे राव नङा आंनि बुंनो गोनाङा। दा मोनसे जाहोनखौ आं बुंनो सानदों। जेब्लानिफ्राय गोसो थोलायना मोजां मोनलायनानै हाबा जुलि जायो आरो गथ' गथाय खाङो, बिनिफ्राय उनाव ससे एबा आधा बोसोरावनो नागारलायनाय, सोरबा आरो बिसिया गोदान हौवा नागिरनाय आरो बायदि सोरबा फिसायाबो बिसि गोदान नागिरनाय, बेबायदि जाथाया जाबाय थादों। मानि थाखाय जाबाय थादों? दिनै बेखौ जोंनि बर' समाजा नोजोर लानो गोनांथार। मानि थाखाय गोनांथार? आंनि थाखायथ' गोनांथारसै। दिनै मानो बेफोरबायदि जाफ्लेबाय थादों? दिनै मोनसे खोथा आं बुंनो सानो, मोनसे न'खराव संसार जानायनि बेलायाव दावराव दावसि फैयो, जों बेखौ गासैबो सुबुङानो मिथिगौ। नाथाय दावराव दावसिया माने गिदिर फिसा बेफोर मोनसे जाहोन थायो आरो बिसि फिसाय नांलायदों खमलायदोंबाबो मोनसे गोरोबनायाव थाफिनो आरो अनलायनाया फैफिनखायो। नाथाय मानो बेफोरबायदि जाथायखौ मावो? मोनसे बरनाम आरो गिदिर जाथाय, गावखौ लाजिनो रोङै, ससियेल मिडियायाव लाबोजायो बेफोरबायदि जाथाय जाब्लानो मिथिखायो। होमब्लाबो ससियेल मिडियायाव नागारदोंबाबो रावबो आरो मानसिनि सायाव लाजिनाय होननानै गैया। नाथाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो, दिनै फिसायानो न'खरखौ माने असान्थि खालामो ना बिसियासो न'खरखौ असान्थि खालामो? दा जों बेफोरखौ बुजिस'नो हाला। बे पार्सनेलिटि गावबागाव न'खरनि मोनसे जाहोन थायो। नाथाय जेब्ला जाथाय जायो जों ससियेल मिडियानि दारै मिथि मोनो। बायदि जाहोनजों ओरै मोखा जाबाय आमोखा जाबाय होननानै जों मिथि मोनो। जोबोद दुखुनांथाव आरोना। आं गिबियावनो नोंथांमोननो बे आंनि गोसो गोरबोजों गोसो गाबनानै गोसो दुखु नांनानै आं बुंदों। आंबो बहुद समनिफ्रायनो बेफोरबायदिखौ मदद खालामबोदोंमोन आरो आङो बेफोरखौ नुबा आं थानो हाया। गासैनिबो न'खरा मोजाङै थाथों आरो बेफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय जाय सुबुङा न'खरखौ आलाय सिलाय खालामनो नागिरदों, बैफोरबायदि सुबुंखौ जों मोनफिननो हाथों होननानै आंबो बेनिखायनो थाब मोननो हानाय बायदि आरो राहाखौ जों बर' सुबुंफ्रानो मदद होलायनाय बायदि आं बेखौ हास्थायदों। दिनै जाथायाथ' जाफ्लेबायानो थायो, जोबनो थाङा। दुखु नांथाव मा होननानै आं बुंबावगोन, रागा जोंना बुंबाबो मा मुल्य बेफोरबायदि समस्या। नाथाय आं गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनि। नैबेयो बे हौवा, बिनि बिसिया जाबाय नैबे। बे बिसिनि मुङा जादों पनसु। नैबेखौ बेबादि फटक साफायनाय बेबादि महरनि नुदों। ओमफ्राय नै फार्स्ट फटकआव बेबादि नुदों। एसे बिजों बहुद दिफारेन्ट दङ। दा नोंथांमोना जेरावखि नुवा, नोंथांमोना नै गथ'आ सानै। दा आं खावलायो, नैयाव फन नम्बर दं। नोंथांमोना बे हिन्जावसाखौ नुयोब्ला एबा बे हिन्जावखौ नुयोब्ला नोंथांमोना हरखाबै थाबनो बेयाव फन खालामनानै न'खराव फोरमायहरनो हागोन आरो लोगोसे मोनोबा हमथाना लाखि आरो हमथाना दोन। आंनि थाखाय बेसो। मानो बेफोरबायदि खालामो? जोबोद दुखुनांथाव। दा माखासे नेयाव लिरनाय दं, चिरां जिल्लायाव फिन गावनि फिसाखौ गारना खारनायनि जाथाय। पनसु इस्लारिया गावनि सानै उन्दै फिसा आरो फिसायखौ थगायनानै खारखोमानानै दङ। आरो जाहोना जाबाय डाक्टारनियाव गावनि देहा नायजानो होननानै थांनाया दिनैसिम न'आव फैफिनाखै। माने डाक्टारनाव थांनो होननानै थगायदों जाहैदों। बेयाव मा थांखि दङ? बेफोरबायदि बे बहा जायगायाव थांगोन आरो सोरखौ मोजां मोनना दं, जों बेखौथ' जों मिथिला। ना हारसिङै खारखुमानायनि प्लान, ना सोरजोंबा खारखुमानायनि प्लान, बेखौ जों मोजाङै रोखा मिथिला। दा बेबो खोन्थाहराखै। हौवायाबो फन खालामदोंमोननो बिसिखौ बेलेगनि नम्बर लाना फन खालामनायाव खारखुमानाय मानसियाखि सोरबा एड्रेस डिटेल्स खिन्थायो नामा जाहरबावलायदोंनो हिन्जावा।
आं माखासे बिनि सोमोन्दै एसे मिथि मोनदों बेफोरबादि बुंदोंनो। होमब्ला जों मा खालामनांगौ बिनि सायाव जों मा खालामगोन? दिनै जों गासैबो रायजो राजायानो बे न'खरखौ जेनेबा बे न'खरा बायनानै थाङा, गथ' गथाय 2 दं नै अन्थाव बाथाव बिदि नागारनानै थांनाया जोबोद दुखुनांथाव जादों आंनि थाखाय। दा जेरावखि थाया मानो नोंथांमोनहा मदद खालामगोन आरो जोंनि बर' सुबुंफ्रानो मदद खालामाबा आरो सोर मदद खालामनो? नोजोर ला जेरावखि थाङा मानो। फिसानि नामा दिजिम इस्लारि दे लोगोफोर, फन हरोबा नामखौ सोंहरबानो जाबाय। जोबोद दुखु मोनदों आङो, मानो बेफोरबायदि खालामनांगौ? संसार जानाय बेलायाव गाव गावनि लाइफआनो बरबाद जायो। मा थांखि लायो, मा सिमां नुयो, जेब्ला जाथायाव गोलैगोन, हाखराव गब्र'गोन अब्लासो बुजिगोन। जोबोद दुखुनांथाव। आं मा होनना फोरमायबावनो, बेखिनिखौनो नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आं बेखिनि सुंद'यैनो भिडिअखौ बानायनाय जाबाय। गासिबो जोंनि रायजो राजाफ्रा नुफ्लांबायदोंबा हमनानै दोन आरो फन खालामनानै नोंथांमोना जाय फिसाय बिनिसिम फन खालामहरबानो जाबाय। नैबेनो फन नाम्बारा। एसेनोसै, गोजोन्थों। जय बर' हारिनि।